ओरैबायदि थगायजाबाय बे खोथाखौ बुंदों। मानो थगायजाखो? जिहेतु बिथांमोना सेपारेट स्टेट जे बुंफ्ला बुंफ्लि जोंनि जे एकटखौ दा मा खालामखो? दा लास्टलि कमप्रिहेन्सिभ मोनसे सुक्तियाव लाबोबाय, नङा होमबा? दिनै जेबो गैया। दिनै बे एक्सुवेलि जोंनि थाखाय बिराद लस। आरो बुंनो थाङोब्ला बे एकर्डआ जोंनिसो एकर्ड, प्रमद बर'नि एकर्ड नङा। बेनिखायनो बिथांमोना मालाबा गावसोरखौ सागानगिरि, गावसोरखौ मालाबा सिगनेटरि होनना बुङो, खिन्थु नाथाय बिथांमोना मा होनो? बिथांमोनखौ जोङो एनडिपि हिसाबै जों बिथांमोनखौ बुंगोन। दिनै बिथांमोना मा होनो बेखौ? उइटनेस बुङो। बिथांमोना साखि बायदियावसो दिनै खामानिखौ मावदों। जे बेनि बेलायाव जोङो बुंनो हायो जे जोङो जे समाव 31 जोङो थांनाय 2020 नि 31 जोङो मोनसे जेनेबा ले डाउन खालामनो थाखाय जोङो गुवाहाटियाव थांदोंमोन। बे गुवाहाटियाव थांनाय समाव जे प्रमद बर'आ जास्ट साखि हिसाबै थांदों, खिन्थु बेवहाय सिलाइ गथायनायाव रन्जन नाब्लासो ले डाउन खालामदों, जों खालामदों। अब्ला दिनै प्रमद बर'खौ जों मा बुंगोन? बिदिब्ला सासे बियो उइटनेस साखि बादिसो। ओंखायनो बिथांखौ जों मोजां मोनाखै। आरो बिथांमोना थिगैनो मावनांगौमोन, खिन्थु তেনেকুৱা কাম কৰা নাই। আৰু তেওঁসকলে মানে চিন্তাধাৰাটো বেলেগ, কোনো জাতি জনগোষ্ঠী নাচায় আৰু কোনো জাতিক নিচিনে। তেওঁ নিজকে বেছিকৈ চিনে আৰু ক'ব গ'লে নিজৰ সুবিধাটো বেছি নিয়াটো আমি দেখা পালোঁ। এই কাৰণে আমাৰ এপিপিটো জন্ম হ'ল। আৰু এপিপিত জন্ম হোৱাৰ কাৰণে তাতে ৰাইজসকলে মানে চিন্তা কৰিছে এইবাৰে আমাৰ লোকৰ মানে এপিপি নতুন পাৰ্টি, পলিটিকেল পাৰ্টি কিবা হ'ল, जेनेबा जोनोम जाबाय, बा बे जोनोम जानाया बिराद मोजां जादों होननानै गासिबो जाथि जनगोष्ठीफ्रा दिनै बे खोथाखौ दिनै बुंनो नागिरदों बा बुंबाय। दिनै जोंजों मा होनो? मुस्लिमानो होन, सावथाला होन, बा नेपाला होन, राजबंशियानो होन, बेंगलिया होन, बाङालिया होन, सरि माबा बिहारियानो होन, गासैबो रायजो राजाफ्रा जोंजों दं।